already बड'लेण्डनि एसेम्ब्लिखौ नायबाय आरो बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव जितु एसेम्ब्लि हल बेवहायनो जोंनि आसाम बिधान सभाया जिरायजायो दा बेवहाय जुदिअ 40सानि माने एसेम्ब्लिया सोलिबाय थादोंब्लाबो 42सा जिरायो नाथाय 122 साखौ जों बेवहायनो जिरायनायनि बेबस्थाखौ खालामनो हायो बाखि एसेम्ब्लि हिसाबै बेवहाय जिखिनि नांगौ जोंनो रुमफोर बे रुमा अलरेडि दं स्पिकार्स डिपुटि स्पिकार्स एके सिस्टेमाव दं जिहेतु ओंखायनो बेयाव प्रब्लेम गैया गतिके जेराव चिफ फोरनि रुम दं बेवहायनो चिफ मिनिस्टारफोरनि रुम जागोन आरो बेबायदिनो MLA फोर जिरायनो थाखाय जोंहा माखासे रुमनि बेबस्था दं गतिके बेफोर बेयाव एकमडेसन जाजोबगोन जोंहा गासै डिपार्टमेन्टआनो बेवहाय फैनानै थाफैनांगोन आरो ओंखायनो बड'लेण्डनि जितु सेक्रेटारियेट अलरेडि 40टा बिफाननि सेक्रेटारियेट बेवहाय दं गतिके बेवहायनो गासै डिपार्टमेन्टआ माने टेम्परारिलि सप्तासेनि थाखाय जिरायफैनो हागोन बिधान सभानि समाव गतिके जेबो उसुबिदा नुवाखै थानायनि थाखायबो जोंहा गोबां गेस्ट हाउस आरो आइबिफोर दं बेयावनो एकमडेट जाजोबनांगौ आरो आं खावलायनो लुगैदों बा खावलायगोनबो क'क्राझाराव जोंहा गोबाङानो माने न' दङ जाय न'आव बयहाबो एफा एनै रुम दं गतिके बिथांमोनहाबो जाहाथे MLA आरो मन्त्रि बा सोरबा अफिसार बिथांमोनखौ आलासि हिसाबै गाव गावनि माने न'आव सप्तासेनि थाखाय बे बिधान सभायाव बाहागो लाफैनायाव माने मा होनो थानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो बा खालामनो हागोन बेसिमबो आङो माने आसा खालामदों गतिके गासिबो थिंनिफ्राय जेबो प्रब्लेम गैया आरो माखासे हटेल दं बेवहाय खम बाजेटनि हटेल गतिके बेफोरखौबो जोङो गोनांथार जायोब्ला जों एसे बाहायनो हायो आरो नाथाय सरकारि जिखिनि माखासे बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार दङ बे इनफ्रास्ट्राक्चारानो जथेस्थ' होननानै आं सानो स्पेसियेल एसेम्ब्लि सेसन बेयो माब्ला जागोन आरो बियो स्पेसियेलि एसेम्ब्लि होननानै नङा एसेम्ब्लि सेसनानो बियो जागोन खारन बेवहाय जिहेतु गासिबो इनफ्रास्ट्राक्चारा दंखाजोबो गासिबो थानो हायो आरो बिधान सभा सावरायनो हायो आरो गासै अफिसखौनो बेवहाय टेम्परारिलि सेटआप खालामनो हायो ओंखायनो बेवहाय जेबो प्रब्लेम गैया गतिके जिखिनि एरेन्जमेन्टआव समय लायो आं सानदों जे नभेम्बर डिसेम्बरनि जितु गोजां बोथोरनि सेसन बे गोजां बोथोरनि सेसनखौ बेवहाय खुंनो हायो बिटिआर ओनसोलनि माबा मोनसे मेसेज मोजां लाबोगोन नामा जिहेतु बिटिआरनि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव जिरायगोन गिबि खेबनि थाखाय आं सानो बे बेलायाव जिहेतु सरकारा जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा माने एडभाइस खालामदों बिथाङाबो निस्सय आं सानो बड'लेण्डआव जिहेतु जिरायगोन गतिके बेबायदि माखासे बड'लेण्डजों सोमोन्दो थानाय माखासे इसुफोरनि सायावबो सरकारा माखासे बेबायदि बिथांखिनि सायाव हयथ' माने सावरायनो हागौ जेराव मोनसे मेसेज रायजो राजाफ्रा मोननो हायो थेंक इउ